दिनै नुनो मोनदों जे माखासे अधिकारफोरखौ दिनै बिथांमोना जोंनि आखाइनिफ्राय सेना लांनो नागिरनायखौ जों नुनो मोनदों। इलेक्शननि समाव खिन्थु बाथ्रा होदोंमोन जे बिटिसि ओनसोलनि गासै सुबुं माहारिफोरनि हा हुखौ न्यायदि खालायगोन होननानै बिथांमोना खोथा होदोंमोन। फैबाय थानाय बिसायख'थिखौ नोजोर बोनानै भैरबकुन्द ब्लक कमिटिया दिनै मोनसे स्थायी भाबै मोनसे ब्लक अफिस लादों। बे ब्लक अफिसा खोब मोजाङै गाजा गोमजायै मोनफ्रोमबो प्राइमारिनिफ्राय फैनानै दिनै बेहाय बाहागो लानो हादों। दा बेहायनो बुजायो जे गासै जोंनि साफ्रोमबो पार्टिनि दैदेनगिरिजों लोगोसे गासै पार्टिनि मावथि बिथांमोना बिराद सांग्रां जे फैबाय थानाय दिनाव भैरबकुन्द ब्लक कमिटिनि दैदेननायाव जे भैरबकुन्द समस्या निस्सय एबार जोंनि आखायाव फैगोन आरो फैबाय थानाय दिनाव बिपिएफआ सरकार दागोना बे रोखा जाना दं। आरो आङो बेखौ दुखु फोरमायगोन, मानोना आंनि समस्ति नङा धनस्रि समस्तिनि सिङाव जे दिनै आंनि समस्तियावनो जे भेरगावआव दिनै मोनसे सावथालफोर गोबां बोसोर माने 1960निफ्रायनो जितु बे ओनसोलाव रायजो जादोंमोन। दिनै बिथांमोना मा नोजोर बोनानै बे हाखौ दिनै लानो नागिरदों आं बुंनो हाया। आं मोनथिदों सरासनस्रा भाबै माने मोनथिदों आरो आं बिथङै बेखौ बिनि सायाव आं बिजिरगोन आरो रायलायगोन। मानोना बे मोनसे दुखुनांथावना जादों जे बिथांमोना इलेक्शननि समाव खिन्थु बाथ्रा होदोंमोन जे बिटिसि ओनसोलनि गासै सुबुं माहारिफोरनि हा हुखौ न्यायदि खालायगोन होननानै बिथांमोना खोथा होदोंमोन। मास मोनसे 15 दिननि गेजेरावनो खालायना होनायनि खोथामोन। दिनै नुनो मोनदों जे बिटिसि ओनसोलाव थानाय बर'जों लाफानानै गुबुन हारि माहारिफोरनि हाखौ दिनै बिथांमोना गासैनिफ्राय दिनै बिथांमोना बन्सित खालायदों। दिनै नुनो मोनदों जे माखासे अधिकारफोरखौ दिनै बिथांमोना जोंनि आखाइनिफ्राय सेना लांनो नागिरनायखौ जों नुनो मोनदों। ओंखायनो मा उद्देश्यनो जों मिथिया। आं दुखु फोरमायदों ओंखायनो जाहाथे बिथांमोना जिथु बाथ्रा होदोंमोन, जिथु खोथा होदोंमोन, जाहाथे साफ्रोमबो मानसिफोरनो हानि पाट्टाखौ खालायना होनायखौ आङो बिथांमोनखौ खावलायगोन। बिथांमोना खोथाखौ लाखिदों। दिनै जानला मोनला खोथा बुंनानै नंखाय बुंनानै राजनिति खालायबाय थायोब्ला जोंनि सुबुं माहारिनि गेजेराव हयथ' बेले बेजे फैनो हागौ। ओंखायनो बिथांमोना गावसोरखौनो बिराद मोजां गुड गभर्नमेन्ट, मोजां सरकार, फ्रि कारापसन सरकार दादों होननानै बुंबाय थादों। दिनै रायजो राजाफ्रा बिजिरबाय थादोंना। अकल दिनै जोंनि बे भेरगावल' जायाखै, गुबुन जिल्ला जोंहा माखासे जिल्लाफ्रावबो बेबायदिनो जागोन। ओंखायनो साफ्रोमबो सुबुं माहारि रायजो राजाफ्रा बिनि सायाव बिजिरनायखौ आं खावलायगोन आरो मा बेथ' स्पष्ट माने 2019निफ्राय मथा मथि गासैबो थौजि हाफोरखौ बिथांमोना खाजोना लायाखै, बन्द' खालायजोबना होदों। दा बिटिआर सुक्तिनि स्पिरिटआवसो बिथांमोना बन्द' खालायदों ना हसाखै बिथांमोना बे माने प्रक्रियाखौ बिथांमोना लानो रोङाखै। ओंखायनो दिनै नुदों जिथु रायजो राजाफ्रा खहा जादों, मोनसे संखिनाय फैदों जे मानो थाखाय खाजोनाखौ लायाखै। बिपिएफनि दैदेननाय दिनाव दिनै बे खाजोनाखौ लानो हादोंमोन, दिनै इउपिपिएलनि दैदेननायाव मानो खाजोनाखौ लानो हायाखै। दिनै बिथांमोननि गोसोआव सोंलु फैदों। ओंखायनो रायजो राजाफ्रा बेनिफिट मोनाखै। जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय गोबां सुबुं माहारिफोरनि हाया थौजि गोजा। थौजि हाखौ दिनै बिथांमोना खाजोना होनो हायाखै। माने माखासे सरकारि आसनिफोरनिफ्राय माखासे बै माने जायफोर बेनिफिसारि, जायफोर बेक्तिफ्रा दिनै बन्सित जानाय। ओंखायनो नुनो मोनदों माखासे स्किमफ्रा दिनै बिथांमोना नांगौखिनिखौ मोननो हायाखै। ओंखायनो आं खावलायदों जाहाथे बिनि सायाव रायजो राजाफ्रा सांग्रां जानाया मोजां। हाखौ साफ्रोमबो मोननांगौ आरो बिनि बिटिसिनि बासिन्दा हिसाबै बिथांमोना हाखौ होजानायखौ जों लुगैयो। ओंखायनो जों बिपिएफआ मोनसे थांखि लादों। फैबाय थानाय 2025आव जुदि बिपिएफआ सरकार फैगोनाथ' रोखाखा। सरकार फैयोब्ला बे हानि पाट्टा प्रसेसखौ जों साफ्रोमबो जोङो मावनानै होगोन होननानै जोङो थांखि लानानै CWCआव थांखि लानानै जों बेखौ खामानि मावनो थाखाय जों आवगायनो थाखाय रेडि, मेन्टेलि गासिबो जों रेडि आरो। इउपिपिएलआथ' थगायनाय मोनसे पार्टिब्रा। दिनैसिमबो बिथांमोना मोनसेबो खोथाखौ मावफुंनो हायाखै। नोंथांमोना आं मोनसे उदाहरन हिसाबै बुंनि, बिटिआर सुक्ति खालायना लाबोदों, मोजां खोथा, जों बयबो एक्सेप्ट खालायदों, जों ग्रहन खालायदों। दिनै दफाफोरखौ बिथांमोनाथ' मावनो हायाखैना। फाउन्डार सुक्तिखारि रन्जन दैमारि बिथांखौ दिनै जेलाव बिथांमोना जोबथेनानै दासिमबो मुक्त खालायनो हायाखै। बेल' नङा आरो बिथांमोनजों लोगोसे थाफानाय माखासे एनडिएफबिनि सेंग्राफ्रा दिनैसिमबो दङ। जोंबो दुखु नाङो। मानोना जों दिनै एनडिएफबि जानानै जों खुलाहै जों गिदिंनो हादों, दिनै राजनिति खालायनो हादों, सोरबा इलेक्सन गेलेनानै EM जानो हादों, सोरबा डिपुटि चिफ जानो हादों, जोंबो MCLA जानो हादों। खिन्थु माखासेया मानो दिनै जेलाव थाखो। जायफोर दिनै एनडिएफबि, मेक्सिमाम एनडिएफबिनि सेंग्राफ्रा दिनै माने दिनै जेलनिफ्राय जानानै फैनानै दिनै माखासेफ्रा दिनै दंब्लाबो दिनै केसआनो जोबाखै। नाथाय दिनै केसआबो जोबाखै आरो बिथांमोननो रिहेबिलिटेसन होनानै बाद दोन। मुंख्लंफोरनि खोथा दिनैसिमबो फाइनाल खालायनो हायाखै। 5 लाख थाखा मोननायाथ' बाद दोन। दिनै गोबां रोखोमाव बिथांमोना मावनो हायाखै आरो दफाफोरखौथ' मावफुंनो हायाखैआनो। बेखौथ' रायजो राजाफ्रा नुदों। ओंखायनो बिथांमोना नंखाय बाथ्रा बुंनानै रायजो राजाखौ थगायबाय थादों। ओंखायनो बिथांमोना
एनडिएफबि नि जेंनाखौ सुस्रांनो हाखायाखैनो आरो रायजो राजाफोरनि जेंनाखौ सुस्रांनो हायाखै आरो BPF खौ रायैनो 5 बोसोर बिथांमोना बारहोबाय ओंखायनो रायजो राजाफ्रा गासिबो बुजिबाय जे बिटिआरनि रायजो राजाफ्रा फैबाय थानाय दिनाव BPF नो भट होनो थाखाय गासिबो माने रेडि जाना दंखायो ओंखायनो BPF आ मोजां नाम्बार लानानै सरकार दागोना रोखा आरो बिनि खोथाखौ माथो बुंबावनो बिथाङा गावनि डिपार्टमेन्टखौनो सामलायनो हायाखै मैदेरजों बुथारजानायाथ' बयबो नुबाय थादों ओंखायनो आं खावलायगोन बिथाङा गावनि डिपार्टमेन्टखौ मोजां सालायथों मालायखौ जानला मोनला खोथा बुंनानै राजनितिनि बाथ्रा बुङै बुङै 5 बोसोर हगार हरबाय बिथाङा ओंखायनो बिथांनि एन्सारखौ बिथाङा मोनगोन ओंखायनो दिनै जोङो मैदेरनिफ्राय आरो मानसि आरो मैदेर जिथु जोंनि गेजेराव मोनसे हंगात जाबाय थादों बेखौ जों बोरै प्रटेक्शन होनो हागोन ओंखायनो फरेस्ट डिपार्टमेन्टनि गासै अफिसारफोरखौ आं खावलायगोन ओंखायनो बिथांमोनाबो मोजां पदक्षेप लानानै जाहाथे बैनिफ्राय जाहाथे बासायनो हायो आरो